Hello everyone, welcome back to my channel. Dini nोंथांमोनखौ गासिखौबो आंनि चेनेलाव बरायबाय. दिनै आङो दोंसे मेथाइ खननो सानदों. मेथाइनि मुङा जाबाय जिउनि जारिमिन आरबि फिल्म प्रडाक्शननि. ओमफ्राय आसा खालामदों नोंथांमोना मोजां मोनगोन होननानै. ओमफ्राय नोंथांमोना दामनो सानदोंब्ला विदाउट केप' इयाव दामनो हागोन. इ स्केलाव बेयाव. ओमफ्राय आं दायो केप'जों लोगोसे लगायगोन. केप' दङब्ला नोंथांमोना बेखौ 4/5 आव लगायनानै नोंथांमोना सियाव दामना होगोन. स' गिरखौ जागायजेननोसै. गोजोन Thank you everyone for watching. If you like the video, नोंथांमोना मोजां मोनब्ला please like खालामदो आरो आंनि चेनेलखौ subscribe खालामदो आरो जायफोरा आंनि भिडिअखौ नायो नोंथांमोना अननानै कमेन्ट खालामगोन जाहाथे आं नोंथांमोनखौ मोनथिनो मोनो एबा नोंथांमोनखौ जाहाथे आं सिनायो बेनि थाखाय अननानै कमेन्ट खालामगोन आरो दिनैनि थाखाय बेसेनोसै नेक्स्ट टाइम लोगो मोनफिनसिगोन बाय बाय